To guys, बेरायनो फैदो एसे अखा बोथोरनि। हेलौ लोगोफोर, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ। लोगोफोर, जोङो गामिनि फोथाराव एसे बेरायग्लांनो फैदों आरो नोंथांमोननोबो एसे भिउखौ देखायलांनो नाजागोन आरोना। थुरै सिरेट नायलांबाय था नोंथांमोना भिडिअखौ। जोङो मोसौ नायथ'है ओरैनो बेरायना फैनोसै आरोना। नायलांबाय था नोंथांमोना भिडिअखौहाय। लोगोफोर, जोंनि गामिनि माइ फोथारा बेनो। बेनिफ्राय गोबां माने आबादारिनि माइखौ माने एम्फौआ अरनानै जोबोद गाज्रियै सिलिंखार खालामलांदों। जोबोद दुखुनांथावना आरोना। सासे आबादारिनि सिमाङा एकदम माइ फोनानै खोथिया फुनानै गायनायनिफ्राय बे बिथाइ मोननायसिम जेब्ला माइ हायो अब्ला माइखौ रोजो रोजो माइ मोननो लुबैयो आबादारिया, सासे आबादारिया। बिनि फिथाइया बेयावसो, बिनि गोजोननाया। बे समावनो आबादारिफोरनि माइखौ एम्फौआ जानानै होयोब्ला सासे आबादारिया माबायदि दुखु मोनगोन नोंथांमोना फोरमायहरदो। ओरैबायदि दुखु मोनदों आं गावबो, माने जाहानिखौबो गोबां अरस'ना गारदो एम्फौफ्रा। बेखायनो माने जोबोद दुखु नांदों आरोना। लोगोफोर, बेयो जोंनि गामिनि दुब्लि आरो गामिनि फोथार बेयो। जोङो बेवहाय एसे नायगिदिंनो फैदों। ओमफ्राय बेखौनो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों आं दिन्थिनो नाजादों। नोंथांमोना भिडिअखौ मोजां जोबजासिम नायलांदो। बेनो आरोना जोंनि गामिनि दुब्लिया। ओमफ्राय नोंथांमोननिथिं माइफोरखौ एम्फौफोरा अरदोंना अराखै नोंथांमोना कमेन्ट खालामना खोन्थाहरदो। लोगोफोर, दायो एकदमरे जोङो डेन्जार जागा मोनफैबाय। बेखिनिया पुरा ना मोननाय जागा। बेखिनिया पुरा ना मोननाय जागा आरोना, दुब्लि गेजेराव दङ। बेखिनिखौ जोंनि गामिफोरा बुङो जावला गामफोरा होननानै। ओरैनो मा खसाके मा होनना बुङो मिथिया। बेनिफ्राय दा जों मोसौखौ माहाय जागाखौ दोस्लायना थांखानोसै आरोना। दोस्लायनाय मा खालामदों नायनाय बे आंखौ माबा ना होबाय थादों जग जगनो, गनदों थुना होबाय थादों। गनदों थुना होबाय थादों उनथिंनिफ्राय आंखौ जग जगनो। रेल गारि बिदि मोनदों जाग्रा बे जग जग। हा मानो गानाव बिदि खालामदों? ओइ मोखौआ नाया बेखिनाव। मोसौ होनाय जायगाया मोनफैबाय। मोसौखौ एसे दोस्लायनानै ओमफ्राय न'आव थांनोसै आरोना। बे मासेया नंगौ फिसाया लोगोसे थाया नङा, फिसाया लोगोसे थाया नङालै। बे नङा दां दे। दुब्लियाव फैना मादि मोनदों? खर' सादों? मानो फैनाय होमबा? होमबा जाया। मोनाखै नामा ओइ मालायनि माइखौ? मोनहाया दे, मोनहाया दे, होना नायदो आं। फाय थांसैथ'। मोसौखौ एसे दोख्लायना होबाय, दोख्लायना। दा न' फारसे थांसै आरोना। ओइलाय बेसेरा मोखौ नायनो फैदों एखेबारे ओरैनो आड्डा मारिना। साता केजिखौ लाना फैनाय मोखां गासै देखायनो। औवा सिं सिं लामालै। बेलाय दै, गामिनि दैसा। बेनिफ्राय लामा औवा सिं सिं। खिबारि नङालै, आजिखालि बिदि खिलिया मानसिफोरा। सब लेट्रिन, सरकारा लेट्रिन होदोना। बोरैहा लामा जाबाय दे। हा होथेना ला। जोबोद मोजां बेगा दैसानि ना जावरिया दावगानो रोङाखै लोगोफोर दावगानो रोङाखै। ओइथिंगालि माबा बनायबाय थादों आरो मा बुङो
ट्रेक्टर फार खालामनायनि फुलुं हा खोदो माइ रोगाननांगौ ना गरखौ लालाय बेनिखाय माने बेयावहाय ट्रेक्टर फार खालामगोन फुलुं खोदो थुग्रो